ओइ लाजा नों सोर सोरनाव हाबनो नागिरखो थां मोनदों आङो आं स्टाइलखौ नायनानै मिथियो आरो टमेट' जोंहा सोंहरदों मबाइलाव नै ओइ खामफ्लायखौ लांफानोसै नाय आं थांसै मालाय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै आं दिनै एसे फुङावनो सिखारदों आरोना लोगोफोर मानोना जोङो दायो गुवाहाटियाव थांगोन आरोना आइनि बिनानावनि न'आव थांगोन आरो आलासि जाहैनो थांगोन ओमफ्राय बेखायनो एसे फुङावनो सिखारनानै न' सिबबाय माबाय एसे खामानि मावलाबायबाय आरोना एसे फुङावनो थांनो नागिरदोंमोन नालाय ओमफ्राय दायो मामियाबो सिखारबाय बिफाजों दं आरोना नै ओमफ्राय खामानि मावनायफोरावबो खानायफोराबो गुनानै होयो आरोना हाथफ्ला दांनायाव दांथावा माथावानो नै बाराबा थेबखो थेबखोआवसो दं आरोना ओमफ्राय जोङो दायो गुवाहाटियाव थांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आरो लोगोसे नायलांबाय थादो जोङो मोनसे खामानि लानानै थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा बिबोनां आंजों गुवाहाटियावनो थाखायो नालाय नानिमोनबो फैगोन आरोना बेयावनो जमानो स' नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो नै न' सिबखांबाय दायो सिला सिबबाय आङो लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय नै बिथिंजाय दुगैनो थाखाय दैबो फुदुंखाबाय आङो ओमफ्राय नै ओंखामबो जानखाबाय बिथिंजाय मामिनो थाखाय खिस्रि संबाय आरोना ओमफ्राय बेयाव ओंखामजों आलुजों संखाबाय ओमफ्राय मामिनो खिस्रिखौनो संबाय आं लोगोफोरनो दिनै हाखु दाखुनो स' जोंहा दायो देलायखांबाय नै थांसै दायो जों गुवाहाटियाव मामि जों देलायखांबाय क्लिपखौनो खेबनो मोनला नायलाय बख'बाय थायो जेबो देलाय जाला बेयो दाना ओमफ्राय क्लिपखौनो बख'लायबाय मिनियाखै आङो नोंखौ क्लिपबो खेबजाया नै जोंहा बाबाया ओमफ्राय मैगं आरि लाबाय आरोना नानिमोननि मोनसे ओमफ्राय आइमोनहानि मोनसे आरोना बेखौ गारियाव दोनहैसिगोन नै जोंना सिख्ला गोराया ओइ बेखौ लाया बाबानि बेसे उथिया आदैयालै मोसालायलांबाय गेन्द्रा दाबो देलायबावाखैसो मानसि फैयोना इयाव दा खामानिनि थाखाय नै ओमफ्राय लोगोफोर जोङो थाबखौनो मोनहैयाखै आरोना गारियानो ओरैबायदि जाम ओमफ्राय आंथ' ओरैबायदि दुरबल जाखाबायमोन लोगोफोर मामिखौनो लानो हायाखै आरोना आङो ओमफ्राय मामियाबो बे टाइमाव आइजों थांनानै उन्दुहैगारदोंलै अना खानानै ओमफ्राय आं ओरैबायदि दुरबल जादों आरोना बुंनो नांला आरोना दुरबलखौनो आथिं आखायानो थोर थोर मोनजोबदों आङो लोगोफोर आं ओरैनो गारिखौनो गाखोनो हाखाया आरोना ओमफ्राय नायलाय ओरैबायदि जाम आयु बुंनोनो नांला आरोना लोगोफोरनो खमैबो 1.5 घन्टासो लाखादों आरोना आयु आयु सल-सलखौनो सालायनो मोननाय नङा सिखारबाय जोंहानि हिन्जाव मोनसिगोन बे मोनथासिगोन बेखौ नुथासिगोन ओइ फैगासिनो दं आब' बुंगोन ना आब' गोदान फिसानो आब' गोदान नुगोन आदै बुंलायदों उन्दुबाय मालाय आरो नङादै लोगोफोर मोनफैबाय आइमोननाव नायलाय नैबे बिबारा जि मोजां नुदों नै आयै नायलाय मासि मोजां बिबार बियो बुंनांला सयथिबो लागाव नै बेजोंनो गाखोदो जि गोजौखा ओरै गैलाहाय हाजोआव दोननाय न'आ जोंना आइमोनना ओइ थिखिनियाव दंबावसो न'आ बै नै हनै हास
नै सिरिया ओमफ्राय आइमोना बिबारा मासि मोजां र' ओंखारलांनो बेयाव दसे एसे आयौ आङो दहाय मोनफैबा बे सिरिखौनो गाखोनो हायाखै आरोना ओरैबायदि खुनुरुखुमसो सफैखादों आङो नै सिरिया आइमोना नै बेजों गाखोनांगौ नै आइमोना न'आ हाजोआवसो नै ओरैबायदि गोजौ बेजोंबो आं बे सिरिखौनो गाखोनो हायाखै आरोना दहायो सफैबा खुनुरुखुम सफैखादों आयै खर' सानायानो ओरैबायदि गोबाल' मोनलायबोखादों आङो खुनुरुखुमसो भिडिअखौनो खालामफैनो हायासै आरोना ओमफ्राय जोङो दा मामिजों आंजोंल' बेयाव थालांबाय आरो ओमफ्राय बेनि आइयाबो थांफाबाय बे मोनसे खामानि लानानैसो फैखादों नालाय जोङो ओमफ्राय बे खामानियाव थांबाय आरो ओमफ्राय दायो नानि आंना बिबोनां सासेयाथ' गुवाहाटियाव थाखायो नालाय दायो बिबोनां मोनहाबो बेयाव फैगोन आरो साबासो फैगोन ओमफ्राय नै आइमोननि न'आ बेनो आरो हाजोसो नालाय आयदै गाखोनो हालायथारासैहाय जोंहा बिमा फिसा थालांदों आरोना बेयाव ओइ नै लामायाबो नै बेनो आइमोना ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ आइनि बिहामजो संगासिनो आरोना हारसिं ओमफ्राय आंहाथ' संफानो मोनासै मामिखौ लानांगौ नै आइमोना माने बेलेगाव थांफिनबाय आरोना ओमफ्राय बिनि आइयाबो थांफादों जों दायो मामिजों आंजों ओमफ्राय बिसानाव थालांबाय आरोना बुस्थुआ गोलैगोन दै खावरायदों मालाय बिलाइखौनो गेन्द्रा दोननानै फैबायहाय बिसोरखौ नै बिथिंजाय टमेट'जों नाजों आरोना लोगोफोर फैयो आं दहाय संनायाव भिडिअ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय मामियानो जि थाबायनो नागिरबाय थायो नालाय दा थाबायनो रोंनानै थाबायनो ओंखारनो ओमफ्राय नैबेयो अमाजों आलुजों आरोना लोगोफोर जि साइस नुखाबाय लोगोफोर नै संनो गोरोंथारहाय आंना बिजावजालिया ओमफ्राय आंहासो मावफानोनो मोनासै ओमफ्राय बैयाव पापर दंमोन ओमफ्राय नै बिथिं माबा माबि बिदिनो मिक्स भाजा खालामनाय आरोना नै फुलकबि माबा माबि ओमफ्राय नै बाहाय सालाद आरोना नै गाजर बिट थाइबें आरि लोगोफोर दायो मोनखांजोब्बाय आरोना फिसाजोआ जि दावरावहाय लोगोफोर भिडिअ बानायनायावनो ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा आइनि बिहामजोआ बिथिंजाय खामानि मावगासिनो आरोना अना खाना जा खस्थ' मोनखाबाय ओमफ्राय नै जों दायो सानैजों ओंखाम जाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओंखाम उखैबाय ओमफ्राय आइमोना दाबो सफैयाखै नालाय ओमफ्राय बेखायनो जाग्रोनोसै जोङो ओमफ्राय दायो फैबा बिसोरनो खुरनानै होनांगौ नालाय ओमफ्राय बेखायनो जानानै थाखानोसै आरोना जों एसे ओइथिं आइमोना फैबायबो आरोना नै दे गाखो दे आबै फैबाय बिसोर लायनानै मोना गानस्लायाखै बेनो जायो मालाय बिबौजोंसो बामजा सोलायाखैलै गेलेगासिनो बेजोंनो नै बेना लोगोफ्रा दाबाखै ओंखाम जानाय लोगोफ्रा बोरो नोंना नै बिथिंजाय न' सिङाव आइमोना जाबाय आरोना ओमफ्राय ओंखाम संग्रायाव बाबामोना जाबाय ओमफ्राय टिभि रुमावहाय आलासिफोर दंबावो आरोना ओमफ्राय आं भिडिअ लाहैयाखै आं लाजिलाङोहाय लोगोफोर बारा भिडिअ लालाबायनो ओमफ्राय नै बिथिं न' सिङाव आइमोना जाबाय आरोना आइमोना खुरनानै होबाय आङो हारसिं जोंनोलाय जादो दे स्रायनो औ लाया लादो जायखिया जा मा लाना बेलाय लानांगौ जायगायावनो थाफैखानानै लानाङाबा बै बायहेरायाव जाहैथां लानानै होनबा ओंखामा लानाङाबा बाथोन जानो नै मालाय आइना मैगं बागाना नै लाइया
आं दहाय नुखांबाय टमेट'खौ ओमफ्राय थांनो मोनाखै आङो लाइया मालाय न'आवनो ओइयाव टमेट' दंबावोसो आं दहाय नुखादों ओमफ्राय मामिखौ बानायखाय फैयाखैमोन आरो ओइ नै बेयाव दङ टमेट'आ गिदिर गिदिरथार थाइदो उथिं थ' नायनोथ' खिथि आंनो उथिं थाङो लागा अफा आयौ अन्थाइ बाजाब दंलायबावो बेना वा आयौ खादो खानोबा बानलु सिब्रुआबो नै मालाय गोरलैसो रागोन नै सेलायनायलाय मोनबाखा अन्थाइ बाजाबा मेरला दंलायबावो बेनासो नै लाङालै नाङा बोरमा दारि आयौ बे गुलाबाया नामा ना माबासो वालसो ना आइथिंआनो थोर मावलायलायनाय थ' बियो फिसा फिसासो थाबाय मा गोखै बिलाइ जोंनियाव थानाया ए मा होनोमोनलाय बेखौ ना बैदि गोखैया जोंनाव थानाया बैयो ओरैबायदिनो गोमो गोमोनो बे आलदा थाइजौआनो बेनिफ्राय लांबाय थायो आइया जोंनो थाइजौ बिफां ओमफ्राय नैबेयो नालेंखर माबा सुमफ्राम दहाय जाखांबाय आंहा फैस्लाबोनि ओइ मार जाखो बिबैजों फिसौ मास्टार नामा होननाय माखौ जाखो ओइ गैला नै दा सुनानै ड्रेस सोलायना लाङाबा गैलाहाय हाजो बारियावनो नै माबा अन्थाइ अन्थिजों खनफैबाय बेहा बिदि गेलेयो हा बिदि गेलेयो फाय फाय गय लायनो गय आं बै हाजोआवसो गाखोनो लुबैथारदों बैयाव लामायाव बै लामायाव अन्थाइ गोजा बाय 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 सिं सानो फैदो फैदो फैनोसै फै आबैजों जिगाबखौथ' मोजां मोनथारबाय आं ओइ लाजा नों सोर सोरनाव हाबनो नागिरखो थु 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 मानसि दावहरबावो सोरनिबा न'आवनो हनै फैदो फैदो गोरबो जाखानाय बिबारा आं दहाय 20 बारसो लाबाय आङो आयु बेजों मानखोबाय थाबा बुदायानो सेमगोन दस' आयु दे फट' खेबनो दे ओइ जाबाय दे थ' मामि थाबाय थाया थ' आयौ थाङा फावसैला थ'दो थांसै मासि मोजां मोनखो होमबा बेयो हाजोखौनो गाखोनोसै नामा बियो आइ गारिया
लांदों ओइ खामफ्लायखौ लांफानोसै ना आंनि फिसाया बेखौ लाना थाबायगासिनो बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो दे थांसै जोंहा मोनालायबाय फाय फाय अबेनि जाखो आलासियालाय ओइ हुरा थांसै बाय बाय इसिता दालि जानाङानो दालि जानाङा जों दायो न'आव फैफिनबाय आरोना लोगोफोर नानि मोनाबो रुमाव थांफिनबाय ओमफ्राय जों दायो न'आव फैबाय आरोना नै लोगोफोर